जाय हिनजावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक वाट्सएप फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। दा घटनाफोरासो मा बुंदोंफोर बेबो बुङो आंनिया दाय गैया बेबो बुङो आंनिया दाय गैया दायानो गैया रावबो दायानो गैलायाबा माने बेबायदि जाबाय थादोलै बुंदोंफोर बेबो सैथो भुलानो गैया थारमाने खौरांफोरा बिबो आंनि दाय नङा बिबो आंनि दाय नङा होमबा मानो बेबायदि जाबाय थादोलै बुंदों 17 आरो 47 फैलायबाय दङ बुंदोंफोर सेकेन्डआ जेरै खारदो ओरैनो जाबाय थादों बुंदोंफोर घटना दा घटनाफोरासो मा बुंदोंफोर बेबो बुङो आंनिया दाय गैया बेबो बुङो आंनिया दाय गैया दायानो गैया रावबो दायानो गैलायाबा माने बेबायदि जाबाय थादोलै बुंदोंफोर बेबो सैथो भुलानो गैया थारमाने खौरांफोरा बिबो आंनि दाय नङा बिबो आंनि दाय नङा होमबा मानो बेबायदि जाबाय थादोलै बुंदोंफोर बे बुङो आं दाय गैया बे बुंगोन आं दाय गैया दायानो गैलाया बुंदोंफोर सोरखौ फोथायनो बुंदोंफोर बयबो सैथो जुगावसो जाबाय नामा बुंदोंफोर होमबा काहिनिफोरा बेबो जुदि दायानो गैयाबा माने बेबायदि जाबाय थादों दिनै बुंदोंफोरने नै भिडिअफोरखौ नायलाय बुंदोंफोर बयबो सैथो थारमाने बेबो सैथो आको सैथोनि गेजेराव मानो घटना जादों होनबा बुंदोंफोर नायसं नै भिडिअखौ क्लिपखौ नाय बुंदोंफोर भिडिअ मोननैसो क्लिपफोरखौ नाय खारनायनि पस्ट होबाय दंमोन आरोना बिनि बागै आं फंनैसो बुंनो लुबैदों। जाय हिनजावा दिनै 6 दिनावनो खारदो नंखाय माने बानसावदो आरोना बियो हौवाया माने जौ लोङोमोन जाहैबाय। बेफोर खोथायाथ' गासिबो नंखाय गोजा बानसावनायसो आरो बे फैसाखौ लाना थाङाखै होनना बुंदो बेबो गासिबो नंखाय। आरो जोङो इखो बार लायनो थांनायाव सोंखादोंमोन रानि नोंहा मोजां मोननाय दं नामा बा फैगोना फैया बेखौ जों सोंनाय जाखादोंमोन। गासिबो सोंखांनायनि उनावसो नोंखौ लायनो थांदोंमोन। देलाय होनायाबो आंनोमोन आसान गानहोनायाबो आंनोमोन आं हौवा गोदाननि बिमानै जायो। दिनै नोङो एसेबां नंखाय बाथ्रा बुंनो हाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक वाट्सएप फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखुमाबोदों बियो नंगौ आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन नाथाय बिसोर आंखौ जबरदस्तिसो हरदों नायनानै। आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बेनि न'खरावसो आंखौ नायफैदों आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जबरदस्ति खालामनानै हरदों आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जादों जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं आखायाव आखाइ हमनाय नेम दंमोन बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों आखाइ हमनो थांलायनाङा होननानै। हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया गोदानाव जुदि बेफोरबायदि आखु देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन।